हेलो लोगोफोर आंनि गोदान चेनेलाव नोंथांमोन गासैखौबो बरायहरनाय थाबाय आंनि गोसो गोरबोजों स' लोगोफोर आं दिनै संनाय खावनाय जेखौबो लाया जास्ट एसे जोंनि जेनेबा बारि बागानखौ एसे देखायनो नागिरदों स' नायलांदो बिदिब्ला लोगोफोर जोंनि संनाय खावनाय जेबो गैया आरोना जास्ट दिनैसो सान्दुं दुंदों बारि बागान जेबो गैखाया नै फाथै बियो फाथैया बेनिफ्रायनो ओरै दंबावो मानि प्लान्ट बेखौ मा होनोमोनथाय ड्राग मा होनोमोनदोंहाय बेखौ बावबाय आं ओमफ्राय ओरैजाय दं फुल ओरैजाय नै मैथायाबो नै बारा गैया मैथाया सेरावसो नैबे सबाय बिमामोन सबाय बिमायानो गैला थैबायसो दै लोमनानै मैथाया नै बारि बागानबो गैया नालाय सेर सेरसो ओरैजाय आरो हौरैजाय दङ नै नैलाय ओरैजाय जेबो गैला जानो आन्था जायो आरो बे नैबे सबाय बिमायाथ' गैला थैलांबायसो आरो बिबार बागान नैबेलाय ओरैजाय दं एफा एनै दं नै जास्ट बेल' अखा हायै दिनैसो दुंनाय नालाय नै ओरै बिबारा दासो बारहांदों नैबेलाय ओरै उसुंथिंजायबो दं आरो फाथैया इनै सिनायहराखैबो जानो हागौ स' बे गाहायाव दङ फाथै ओमफ्राय ओरैजायबो दङ ओमफ्राय बैयाव मैथा दङ बैयाव बे न'नि उसुं जाबाय आरो बैयाव मैथा दङ ओरै बैयावबो फाथै सुमफ्राम बिफां नैबे बिबार गोजा आरो आं हरै थांनानै लायासै खिरखिजों लानाय जाबाय लोगोफोर ओमफ्राय गाराङा गगा हरनानै माबायाखिसै आरो दाबो ओमफ्राय नैबे उसुमै बेफोरावनो गायलाबायनानै जायो लोगोफोर ओमफ्राय बांसिनानो बायनांगौ आरो गामिफोरावसो जेनेबा बारि बागान थायो मोनजायोना नैबेलाय बिबारनि लिसु बिफां आरो नैबे गय बिफां इनि फाथैया बेलाय बै थाइजौ बिफां थाइजौआ हरैबो दङ आं देखायबाय थाखायो नोंथांमोना नुखायो जानो हागौ ओमफ्राय नैबे मेवाइजों दाउजों मैयानि नैबे जाहैबाय ना जिंखा आलु नैबे दालि जहल मेवाइ ना ओंखाम आचार नैबेनो थाइजौ बिफाङा ओमफ्राय ओरै गय बेयाव बिबार दङ ओमफ्राय बैयो फुल स' लोगोफोर आं बेखौनो देखायसाबबाय जेबो भिडिअ लाबोनो हायाखै स' न'खौनो सोरगिदिं बेखौनो देखायसाबबाय आं अननानै लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालामना हो लोगोफोर बेबो बिराद मानलाबायनाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन बिदिब्ला सान्दुङाबो थांथारथार